दाख्लैसो 12टा 1टायावहाय फुरा बोरला सिखा बाथुल लानानै नैबे हाग्रायावनो दंजोबोमोन। हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस आंनि गोसो गोजोननिफ्राय बरायहोना लाग्रा थाबाय बुथाय टेपफोरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर नै एकदमबारे दिनै जाय ब्रें ब्रेङैनो खानाय सानायखौ खानाखै आरोना ओरैनो माने जाय ब्रें ब्रेङैनो नोंथांमोनखौ स्राय बरायहोना लाग्रा थाबाय आरो नै बैसागुनि माने मोसानो थांखांनाय बायदि फटा फोननानै लोगोफोर दाखालिमोन नङा नोंनियालाय अखालि बावै माने आङो भिडिअ मोनसे होदोंमोन ना बोरायनो फटा बायदों हरनायनि नै बे फटायानो जोबथ'वाखै आंना लोगोफोर दायो बोरायनि अननानै लाबनायखौबो फोनाबाबो जाया नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय नै एकदम माने फटाखौल' नुहुरग्रोयो आरोना मानसिखौ नुहुरग्रोआ फटाखौसो गोजाननिफ्राय नुहुरग्रोगोन ना ओमफ्राय फोनाबाबो जाया उपाय गैयाना फोनाबाबो माने लांदां लांदां मोनो आरो फटा फोनाबानो देलायनाय बायदि मोना आङो सिन्दुर फटा फोनाबानो माने देलायनाय बायदि मोना ओमफ्राय जेखिन हग आरोना खानायखौ खानाब्लाबो माने जेबो माने फोनाब्लाबो सिन्दुर फटाया माने अलरेडि थाखानांगोन आरोना होमबासो बिराद माने गोसोखौ गोजोननायबो मोनो आरो माने मोखांखौ एसे बुथेथेब्लाबो एसे समायखांनाय मोनो आरोना निजेखौनो निजे मालाया समायदाला गिदा समायनोलाय मालाया समायना नुला गिदा नुवा आरोना आंनि गोसोआ माने समायना नुबानो जागोन आरोना लोगोफोर थ' होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै सिदा सिदि मैद्रु रुनायाव ग्रोब आरोना लोगोफोर नै मैद्रुआबो माने न'निनो आरो लाफाया ओमफ्राय बाहेरावनो माने रुबाय आङो मानो होनबाथाय अराव रुनायखौ बांसिन मोजां मोनजायो ना लोगोफोर गेसफोरनिख्रुइ गेसफोरावसो माने रुबाथाय माने गेसफोरा बिरना जायो आरो ओमफ्राय लोगोसे आरो थाब मोना ओमफ्राय नै लोगोफोर माने मोननिसैयानो आरोना मोजां माने रुनिसै बरियानो बनाथ' मेरला दासान्दि माने मैद्रु रुनो बा माबा माबि संनो मेरला आरो नै थिब बोराया सिना होखादो ओमफ्राय लोगोफोर बाहेरावथ' मैद्रुखौ रुबाय दंखायो नालाय मैद्रु मैगंखौथ' नायबाय थालायनाङा एरबाय थालायनाङा जेसेनो खोबाबनानै रुबाय थायो एसेनो मोजांसो जायो आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो बाहेराव माने मैगं मैद्रुखौ बरिया रुना फैखाबाय आरोना ओमफ्राय अराथ' रोहो रोहो दा बुंसै आरोना ओमफ्राय नै लोगोफोर गाइखेर आरोना गाइखेर गथा साहा लोंनोसै गाइखेर मोनब्लाथाय बिराद माने गोसोआनो ओरैबायसा गेस्ट्रिक जालांनानै बोजा बोजा मा जालांनो हागौ अब्लाबो माने गाइखेर साहाखौ गारनो हाया दै लोगोफोर आङो ओमफ्राय न'नि गाइखेराथ' एसे एसेल' ओंखारखायो आगोलावबो माने आं नोंथांमोननो खोथाखाबाय आरोना गाइखेरा बारा ओंखारखाया होननानै एसे एसेल' ओंखारो ओमफ्राय मोसौ गोसोमनिब्लाबो माने गाइखेरा नाङा आरोना लोगोफोर इसेल' ओंखारो अब्लाबो माने दै स्रां स्रांसोबाव बेबो मोसौ गोसोमनिया बुङो आगोलनि मानसिफोरा बुंदो आरोना मोसौ गोसोमनि गाइखेरा गथा जायो ओमफ्राय बिराद नाङो ओरै होननानै खिन्थु जोंहानि गाइखेरा मोसौ गोसोमनिब्लाबो नाङा आरोना लोगोफोर ओंखायनो आङो न' खाथियावनो माने आइ बिखुमजो लायनायाव माने लायनो थाङो आरोना लोगोफोर जोंहानि बिहावनि बिनानाव जिहेथु आंनि खाथियावनो माने दं नालाय बेनिनो माने लायना फैदोंमोन आङो गाइखेराबो जोंनिथिं माने फवासेयाव 15 थाखा जाबायनो आरोना आगोलावथ' 10 थाखाफोराव मोनलाबायोमोन मेरला ओमफ्राय दा 15 थाखा जाबायनो आरो फवा ओमफ्राय अब्लाबो अरजाला गाइखेरा बिराद मोजां इसाना नै रायलायहोलां बांहोलां आंना बिराद लेब लेब बोरमा खुगा बायदि रायलायबाथाय रायलायबाय थायो ओमफ्राय रायलायथारा दै लोगोफोर साहा फुदुंग्रोना लोंग्रोनोसै दायो साहाखौ लोंना लाग्रोनोसै र' लोगोफोर मैद्रुआलाय मोनबाय थागोन नङा होमबा ओमफ्राय नै दाखालिनि बे मागोनि फिथाइयानो जोबाखै जोंहानाव लोगोफोर नै ओमफ्राय बेखौ माने रावबो जायालासिनो दोनबाय दं आरोना माने साइसबो गैया जादोंना बियो बेनिफ्राय फारसेथिं माने गोथावबो नङामोन नालाय ओंखायनो गथ'फ्राबो रावबो दाङाखै ओंखायनो आंनो होख्लायथारनोसै जानाया मालाया जाला गिदा जाहाय लोगोफोर आं सिना मोनजाबानो जायो जागोन नोंस्रा जा मानो जानो बायो गोथावानो जाथ'आ जि गोबाव रुबायहाय आङो लोगोफोर लाफा मैद्रुखौ ओमफ्राय नै दैयाबो एसे रानदबलाय लांबाय आरोना ओमफ्राय जि बरिया मोनखाबाय आरो रेबेनो न'निनो लाफा नालाय लोगोफोर गोरलै गोरलैथार आरो नै जि बरिया गोमो बेयाव माने थावबो होआखै जेबो माने मस्ला मस्लिबो होआखै ना बानलु सानलुबो होआखै एख' ओमफ्राय ओरैनो माने रुनाय आरोना संख्रिल' होदो ओमफ्राय लोगोफोर मैद्रु ओंख्रिबाथ' बाथोना नांखागौ नालाय लोगोफोर बाथोनाथ' थाखाथारो मैद्रु ओंख्रिबा बयनाबो ओमफ्राय नै
दुन्दिया ओमफ्राय सामब्राम बिलाइ होनानै बरिया देबाय ओमफ्राय ओजोंहाय आरो फान्थावजों आलु लाब्रा आरोना लोगोफोर मिरामिसावलाय आरो बेनोसै आरोना जोंनालाय मोननै मोनथाम बेखौबो एसे बानायबाय ओमफ्राय नै बिराद गोथाव जाबाय आं बाथोनखौसो बिराद मोजां मोनो लोगोफोर मैद्रु ओंख्रिबाथाय बाथोन आरोना जेबो नाङा आंनो भाजा साजाबो नांबावलाया रेडि जाबाय आरोना लोगोफोर जाथायनि दै लोगोफोर क'क्राझार कारिगावआव मोनसे बिराद गेदेर जाथाय जादों लोगोफोर बेबो माने सावथालफोरनि गाग्लोबनाय आरोना लोगोफोर ओरैबायसा दुखुनांथाव जोंनि बर'फोरनि गेजेराव लोगोफोर ना ओमफ्राय दा बर'फोरखौ बेफोरबायसानो बुथारनानै बा बबेबा लामा दबथायाव बुनानै बा खना खनला बुथारनायानो जोबनो थांला माथोना लोगोफोर जोंनि बर'फोरा बेफोरबायसानो आलाय सिलाय गोदाव सोराव माने जोबस्रांलांजोबसिगोन नामा आयै भगबान इफोरबायसा दाउ अमाफोरबायसा जोंनि बर'खौ बुथारनानै जेराव मेराव गारला जोबनायसो नुनो मोनबाय माथो बोरो गेदेर गोलावफोरा मा खालामनानै दङ दिनैयो सावथालफोरा बेसे गाग्लोबदों जोंनि बर' हारिखौ बा जोंनि बर'फोरखौ दायो खावसे जखम जाबाय आरो थैबायबो जाहैबाय बुंनो हागोन सानावनो बिसोर 12टा 1टायावहाय फुरा बोरला सिखा बाथुल लानानै नैबे हाग्रायावनो दंजोबोमोन माबा माबि सिसा होगासिनो दंमोन बिराद बुंनो हागोन सानावनो बिसोर 12टा 1टायावहाय फुरा बोरला सिखा बाथुल लानानै नैबे हाग्रायावनो दंजोबोमोन माबा माबि सिसा होगासिनो दंमोन बिराद सेंग्रा देरफुनायफोर दं एसे जोंबायदि दं औ जायगानि सावथालफोरजोबखा आरोखि बिसोर नैबे ओमफ्राय आं एसे फालो बेटारि गारिखौनो सालायबोनो गिदबलायदों आं औ साननि समावनो बेबायदि जानानै आं खुनुरुखुम थांदों आरोखि होमबाबो आंखौ जेबो खालामाखै नुनायाथ' थिग आं बे 7:30 8टा टाइमाव आङो आंनि दुब्लियावनो बाजौगासिनो दंमोन ओमफ्राय बे समाव बिराद खोलाहा हुलुस्थुर जाबाय आरोखि आंनि खोलानिफ्रायनो न'खरसेल' बर' दंखायो सावथालफोरजों ओमफ्राय एसे गिलुं थाखायो जोंबो सानसे बेबायदि जागोन नामा होननानै सावथालफ्रा बर'खौ बा सावथाल बर' गन्डगल जागोन नामा होननानै सन्देह दंखायो आरोखि ओमफ्राय बे समावनो हुलुस्थुर जाना होबाय गन्डगला बारानिफ्राय बारा जाबाय ओरैनिफ्रायबो गन्डगल होसोखावजोब्बाय गैला दावराव जाबाय होननानै बिसि फिसाफ्रा एसे खारबाय आरोखि खारबा मोसौ सिखावसो होननाय खोनाफिनबाय 10 मिनिट 15 मिनिट उनाव ओमफ्राय जों एसे खोला नामायबोनानै नायफैबा फुरा गारिखौ सावनाय नुहुरबाय आरोखि ओमफ्राय 12:30टासो टाइमाव बिसोरो बावहाय नैबे हाग्रायावनो फुरा बोरला जं बायदिसिना सिखा लानानै रायजोफ्रा 20-30 जनसो दंखायोमोन आरोखि औ सावथालफ्रा औ 12टा 1टायावनो फुरा सिसा होगासिनो दं माबा माबि होगासिनो दं बिसोरो ओमफ्राय आंबो एसे गिनाय मोनदों बेटारि गारि सालायबोगासिनो दंमोन आङो ओमफ्राय आरो आंनि फिसाज्लाया दसे उनाव सालायबोबाय ओरै गावहां माहां खालामो ओमफ्राय गावथाया आरोखि दस्राथिं ओरै फाथिफिननानै माबायो बेबायदि जादों आरोखि फिसाज्लायाबो खिन्थाहैबाय आंनो थांजालालै बे लामाजों बोरला गावहां माहां खालामो होनना बुंहैबाय आंखौ ओमफ्राय थिग 8टायाव काहिनि जानाय नालाय ओमफ्राय सिरि जाबाय अरा ब्लाव जोंबाय जोंनिफ्रायबो सोरबा मानसिफ्रा नायनो फैबाय लामानि कन्ट्रेक्टारसोनो माबासोनो होननाय खोनाहैबाय आरोखि हाब घटनायाथ' बिदिबा जुदा जाबाय एसे गिनाय मोनबाय जोङो बिदिबाथ' मा जाबावगोन होनना बुंबाय आरोखि बिदिबाथ' बे लामाफ्रा थाबायनायाव जोङो गन्डगल जासिगोन खैफोद गोनां जासिगोन ओरैनो मानसिफ्रा बुंदों मोसौ सिखावनि सन्देहआव आरो गारि एक्सिडेन्टनि जाथायाव नैबेबायदि खालामदों होननानै बिदि बुंदों थारैनो बेसेबां सैथो एक्सिडेन्टआथ' माब्लाबाबो नङा
बे बलेर' बे स्करपिअ'खौ जों नुबाय थाखायो सानावबो लामा नायफैयो माबा नायफैयो कन्ट्रेक्टारसो होनखाथारनायखा ओमफ्राय बे गारि एक्सिडेन्टआ रायजोफोर फालो फालो अन्थाइ खुबैनाय लावथि खुबैनायावहाय बे खारब्रेफ्लांदों आरोखि सन्देह ओरैबो आजां गाजां होख्रावना होसोबोबाय ओरैबो होसोबोबाय बेवहाय बियो गिनानै गारिखौ खारब्रेफ्लांनाय जादों डाइरेक्ट बयबो रायजोफ्रा सन्देह खालामनानै मोनखायो आरोखि जोंनो खाथिनि खाथार ओरैनिफ्रायबो होसोबोनायखौ जोंहा मिथिजोबखानाय आरोखि जाथायखौ नोंसोर नुखादों जाथायखौ जोङो नुवाखैबाबो खाथिनिफ्रायनो ओरैबो होख्रावबोनाय ओरैनिफ्रायबो होख्रावबोनाय जों खाथिनिनो मानसि खाथार बेबायदि माने गाज्रि बुग्लिदों बिसोरो गाज्रि बुग्लिनायखौथ' आंबो नुफैयाखिसै आं माने पुलिसफोरखौ दस्रा सन्देह जोंखौसो दायनिगिरि साननानै हमलाबायगोन बा माबा मोनसे खालामगोन होननानै जों जायगायाव नायफैथारनाय जायाखै आरोखि मानो बेबायदि जिथु बुथारनायनि बा गाग्लोबनायनि थांखि लादों मा खारन बेखौथ' जों सादारन मानसिया मा बुजिबावदो जों सादारन मानसिया बेखौ बुंनो मोनहासौजोबनाय नङादां बे जाथाय जानाय जायगानिफ्राय नोंथांनि न' बा नोंथांनि गामिया बेसे गोजान जाथाय जानाय जायगानिफ्रायथ' आंनि न'आ ससेल'थार बारा गोजान नङा औ बर' मोनजेननायानो आंनि एकदम मोखाङावनोथार आङो मैया जिरि जाथाय खालामबाय बिसोरनि बेखौ आं बुंनो हानाय नङा आं सानाव नुनायखौसो आं बुंनो हागोन सानावनो बिसोर 12ता 1तायावहाय फुरा बोरला सिखा बाथुल लानानै नैबे हाग्रायावनो दंजोबोमोन माबा माबि सिसा होगासिनो दंमोन बिराद सेंग्रा देरफुनायफोर दं एसे जों बायदि दं औ जायगानि सावथालफोरजोबखा आरोखि बिसोर नैबेनि ओमफ्राय आं एसे फालो बेटारि गारिखौनो सालायबोनो गिदबलायदों आङो औ साननि समावनो बेबायदि जानानै आङो खुनुरुखुम थांदों आरोखि होमबाबो आंखौ जेबो खालामाखै बेथ' नैबेयो गौरिनगर होनो ओमफ्राय नैबेयो दक्षिण कारिगाव होनो नामा नैबेयो बे लामाया बबेसिम बे लामाया आवदां नेसनेल टु आवदां मालसिं रड होनना बुङो आरोखि बेखौ एकदम आं बे सेराव रायजो जायो बेजोंनो थाबायो आङो हर सान बेजोंनो थाबायो आं बेनो आरोखि